guys. खुलुमबाय रनथानि गोदान भिडिअ. Hey everyone, welcome back to our बर' channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरलायबाय. So दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो दिनैहाय गुवाहाटीयाव थांगोन. मानो थांगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ. जोङो दाख्लैहाय खेलमाहारनि मोनसे सेलेक्सन गेम जादोंमोन नालाय जों उइनार जानो हादोंमोन नालाय बे खेलमाहारनावहाय ओमफ्राय आङो बेखौ भिडिअ लाबोनो हायासै नोंथांमोननि गेजेरावहाय मानो होनबा आंना स्पेसनि प्रब्लेम एसे ओमफ्राय दा जोङो दिनैहाय गुवाहाटीयाव थांनायनि ब्लगखौहाय लानानै फैबाय नोंथांमोननि सिगाङावहाय गुवाहाटीनि ब्लगखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जोङो दा DSO अफिसाव दंफैथ'यो ओमफ्राय जोङो दसे रेस्ट लाफैदों आरो सफैनानै दा लोगोफोरबो दङ लोगोफोरखौ दा फैजोबबा जयैनो खोन्थानोसै आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स्किप खालामनाङा दे लोगोफोर नै उन्दैफोर दङ लोगोफोर थांगासिनो थफ्ला गिदिर गिदिर लानानै फन लादों नै One 50 खारबाय ना गारिया जोंना दा गारिया खारबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आरो आङो उन्दुनो ओंखारनानै ससे उन्दुबोबायबो दा फैनानै एसे गोजानानो मोनफैबाय भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर अब्लासो मोनथिगोन ना भिडिअआ माबायदि ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैसो नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो शेयार खालामना होदो लोगोफोरनो एन्ड लाइक कमेन्ट खालामना होबानो जाबाय लोगोफोर फैनानै ब्रह्मपुत्र ब्रिज मोनफैबायानो फैनानै मोनाफैलायलायबाय मोनायाव ओरैबायदि ट्राफिक आरोना नै लोगोफोर गारिखौनो लासैसो सालायनांबाय ट्राफिकआनो ट्राफिक माला मोनहैगोन आंथ' हाथारलियानो आंथ' ओरैबायदि जिरायनो बाबाय लोगोफोर फाइनालि जों जे जायगायाव फैदों बे जायगायाव मोनफैबाय लोगोफोर बिदिब्ला जों गारिनिफ्राय ओंखारगोननोसै बिनिफ्राय मा साजायदों नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनोसै जोंजों लोगोसे नायनानै लाफादो लोगोफोर फैदो बिदिब्ला गारिनिफ्राय ओंखारबाय जोङो दा बेयाव दसे थाथ'बाय बिराद थाम्फै लोगोफोर जा थाम्फै हरदों जोङो गारिनिफ्राय ओंखारनानै दसे जिरायथ'नानै बिनिफ्राय ओंखाम जानो थांगासिनो दा नै बयस एन्ड गार्ल्स आन्डार एबभ दंजोबो आरोना लोगोफोर जोङो ज' बास गंसेयावनो फैदों दा जों ओंखाम जानो थांनो नागिरदों नोंथांमोनाबो नायनानै लादो आरो लोगोफोर सोर सोर गेलेनो फैदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सोर सोर आंखौ नुदों कमेन्ट खालामदो थाम्फै हरलायलायबाय नै मबाइलजों बुथारबाय आं आब' मोनफैबाय लोगोफोर इन्दिरा गान्धी स्टेडियामाव ओंखाम जानो नागिरदों जोङो दा थाबायगासिनो भलिबला बेयावनो जागोन नै नै ओंखाम दंगासिनो सासे माला मोनजायो नेगासिनो मा ओंख्रिथाय नैबे आब'नि बियो
Nah, ibu बानलु ओमफ्राय मा नै बेयो आलु गथा लाब्रा दालि गासिबो मिक्स जानानै ओमफ्राय सानबेसे जाखो आब'खौ मोनजाया सानबेसे आं सानथाम जाबाय जाबायबो आदा लायदोंमोन आं निबुखौबो रायख'जना बानलुखौ थाइब्रैमोन थाइसे जानो हाबाय थाइथाम दंबावो ओंखाम जाखांनानै नै थाम्फै अरनाया दलरखौनो थानो हाया थाम्फै जाखांनानै दंफैथ'योलाय ओमफ्राय गारि गाखोनोसै आरो नै लाइन थांगासिनो इन्दिरा गान्धी एथलेटिक स्टेडियामाव दंफैयो दा लोगोफोर मालाय देरहाबायगोनहाय नै जा मोसागासिनो बास सिङावनो दावरावल'खा फुटबलनि दस्रा गेमनिया दाख्लैनो फैखाजोबदों आरो जोंहा दिनैसो भलिबलनिया क'क्राझार भलिबल टीम No, अबेजों मास थांबाय सौफैनानै दुगैनानै ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय दा मोनानि बेसेबां जागोनथाय आब' टाइमा मोनानि 9:47 जालायलायबाय आयु ओमफ्राय दासो दुगैबावबाय जों आरो माखासे दंबावोसो दुगैनो मोनाखै मेगना जाला गाबोन फुङाव लोगो मोनफिनसिगोन आरोना बाय बाय टाइमा नै सोरनि ओमफ्राय गरम फांखा होनानै दङ गेमल' गावसोखायो दा बे मानसिया गारियावबो ओमफ्राय जाय उन्दुनानै उन्दुबाय जाय दुगैनाया दुगैबाय ओमफ्राय गेम गावगासिनो Busamatali. Discipline, volleyball. जोबोर मेंबायबो लोगोफोर बेनिखायनो आङो उन्दुबाय टाइमाबो जाबाय गुड नाइट टाटा पार्ट 2 फैगासिनो